টাকা লাগানি ভোট পাইনি ভাই দিয়েছিল আরো আছে এইটো গাড়ীত আরো পয়সা আছে আরো পয়সা আছে माखासे इउपिपिएलनि गुन्डाफ्रा फेरेंगानि फिसानाय ना मा जों बुंनो रोंला दिनै जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि नांगोलनि फ्लेट सिम्बलखौ दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि हेंथायै मानव गेदेर प्रमोद बर सारनि हेंथायै मा बाथ्राजों सोंखारिखो फारसेथिं जोंनि बर' बिमाफ्रा प्रमोद बर सारनि हेंथायै हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी सारनि हेंथायै मा राव मा बाथ्राफोरजों सोंखारिखो लोगोसे इउपिपिएलनि सानैसो दैदेनगिरिफ्रा गामि गामि थांनानै बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनो भटनि नामाव फैसा रानहैदोंमोन आरो बे भटनि नामाव फैसा रानहैनायाव हमजानो गोनां जादों रायजो राजाफोरजोंनो रायजो राजाफोरनि गामियाव थांनानै बा रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै बेसेबां फैसा रानहैदोंमोन भटनि नामाव आरो बिथांमोना हमजानानै मा बाथ्रा खेंफोरथि होखो स' नोंथांमोना गासैखौबो मिन्थिनो मोनगोन अब्ला रायजोफोर बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ आङो स्टेप बाय स्टेप होलांबाय स' नोंथांमोना स्क्रिनाव नायलांदो समाव दुर्भाग्यजनक 12टा बारनायनि उनाव 12टा बिदिनो 7-8 मिनिटआव दुर्भाग्यजनक इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफ्रा जोंनि नायगाव ओनसोलाव फैनानै जोंनि नायगाव एरियायाव इसिबां जों फ्लेट मैयासो खादोंमोन जे हाग्रामा महिलारि सारनि निर्देशआव जोङो सासे बिपिएफ इउथनि सोद्रोमा हिसाबै जोङो फ्लेट मैयासो खादोंमोन जोङो बहुत दिन गोबाव जाबाय गुबुन राजनिति दोलोआ खाबोदोंब्लाबो जों खाबोआखैमोन खिन्थु मैयानिफ्राय जों खादों बे खानायखौ दिनै माखासे इउपिपिएलनि गुन्डाफ्रा फेरेंगानि फिसानाय ना मा जों बुंनो रोंला दिनै जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि नांगोलनि फ्लेट सिम्बलखौ ओरैबायदि दानसिनानै गालांबाय बेजों लोगोसे नांगोल फ्लेटजों लोगोसे गुबुन गुबुन राजनिति हान्जानि फ्लेटबो दंमोन बेयाव जेरै कंग्रेस दंमोन जेरै बिजेपि दंमोन बे बिथां राजनिति दोलोनि फ्लेटखौबो दिनै दानसिनानै गालांबाय आरो जोंनि बिपिएफनि राजनिति दोलोनि नांगोल फ्लेटखौबो बिसोर दानसिनानै गालांबाय दुर्भाग्यजनक बेबायदि खालामनो नाङामोन दे राजनिति दोलोआव जिखि राजनिति हान्जाया जिखि फ्लेट लायालासे राजनितिखौ लोब्बा लाखियो बे फ्लेटजोंनो सिनायथि होयो बे फ्लेटखौ बेबायदि खालामनायनि थाखाय जों नायगाव इउथ बिपिएफनि सासे गोख्रों जोङो आइसि हिसाबै जोङो ओरैबायदि दुखु मोनदों बेबायदि खालामनाङामोन जोङो गारि नाम्बारखौ मोनदों गारि नाम्बारा जाहैबाय बोलेर' गारिया बोलेर' व्हाइट कालारनि S9874 बे बोलेर' गारिनि नाम्बारा दा बिथांमोना बेबायदि जोंनि ओनसोलाव बेबायदि खालामनाया बिराद दुर्भाग्यजनक जों माब्लाबाबो रावखौबो जोङो राजनिति दोलोनि हान्जाखौ जों अननाय खालामाखैमोन बा रावखौबो जों बखियाखैमोन बेबायदि जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा दे जोंनि बिपिएफनि नांगोलखौ बेबायदि दानसिनानै गालांबाय आरो बेजों लोगोसे बिजेपिनि पदमफुल बिबार सिम्बल लोगोसे कंग्रेसनि आखाइ सिम्बलखौ बेबायदि खालामनो थाखाय जों इउथनि गोख्रों सोद्रोमा बा गोख्रों लिडार हिसाबै जों बुहुत दुखु जनायबाय आरो जों ओरैबायदि सानबाय बिथांमोननि साननाय हनाया मा मोजां ना गाज्रि जों बेखौ बिराद दुखु मोनबाय बेबायदि खालामनो नाङामोन गोख्रों जोङो बेबायदि जुदि खालामनांगौब्ला जोङो थ' गारि नाम्बारखौ जों अलरेडि मोनखाबाय जों गाबोन थानायाव एफआइआर हैगोन फुङाव जेरैखिजाबाबो जों थानायाव एफआइआर हैगोन गारि नाम्बारा जाहैबाय बोलेर' व्हाइट कालार S9874 बे गारिखौ जों ओरैबायदि गोख्रों जों मोनबाय आरो ओरैबायदि हब्रा लांदों जों होसोनानै गोसोबा दोखो बुग्लिनो हायोमोन जों खिन्थु दुर्भाग्यजनक जों बिदि खालामनो साना खारन बिपिएफ राजनिति दोलोनि जोंनि मानव गेदेर हाग्रामा सारा माब्लाबाबो जोंखौ मानसि बुख्रुबनो बिदि थिनाखै बा जोंनि बावखुंग्रि समाजनि दनेश गयारियाबो जोंखौ रावखौबो जेबो दाखालाम बिसायख'थि हिसाबै जोंहा देरहाखागोन बिथांमोना जेनगोनखौ मिथिनानै दिनै बेबायदि खालामनाया बुहुत गाज्रि जाबाय खिन्थु नेक्स्ट टाइम आरो बिदि खालामनांगौबा जोंबो मानिनाय नङा जों प्रसादजों थांगोन जों नोंथांमोनखौ जेबो खालामनाय नङा जों बिराद दुर्भाग्यजनक जों दुखु मोनबाय इउथनि जों साफा सोद्रोमा जों बेयाव इउथ अफिसाव थाग्रा गासिबो लिडारजों लोगोसे केडारफोरजों दङ जों दुखु मोनबाय जों गाबोन एफआइआर हैगोन बे बोलेर' गारिखौ दुनियार পয়সা এইটো চাওক ইউপিপিএলে পয়সা ভগাবাইছি এইটো চাওক এইটো
পইচা ল'ব নালাগে কোনেও দে থানাত যাব এই গাড়ী নাম্বাৰটো চাওক গাড়ী নাম্বাৰটো দেখক এইটো গাড়ী নাম্বাৰ এইটো চাওক ৰাইজক আহিকিনি দম দিছে আগতে সিহঁতে ৰাইজক দম দিছি না আহিকিনি প্ৰথমতে ৰাইজক আহিকিনি দম দিছি ৰাইজক আহি দম দিছি না আমার গাঁৱত আহি আমাকে দম দিয়ে এইবিলাক নাৰ্জাৰী ন টাকা লাগানি ভোট পাইনি পাই দিছো আৰু আছে এইটো গাড়ীত আৰু পইচা আছে আৰু পইচা আছে बे जोंनि फंबायमोननि रादाबनि गेजेरजों माखासे जों निसिमा हालामनि जानानै खावलाय हरनाय थायो रन्जित बसुमतारियाथ' जोंनि निसिमायाव जायगा गैया एकदमबारे मोनखाया जिर'खा बियो मालाबाबो देरहाया न'खर न'खर हाबनानै इसोरो हर गेजेर इसोरो थाखाबो रानदों थाखा रानबाबो नै लायो दै जोंनाव नांगोलाव फैफिनो जयनिं जाफैफिनो निसिमायाव जोंनि जेम्स सारानो देरहासार जागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि हाग्रामा सारानो सरकारखौ दाखागोन 100 रोखाखा बयबो नांगोलनि सबायाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ खावलाय हरनाय जाबाय अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना फारसेनिफ्राय नुखाबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला दिनै बैफोर भिडिअ क्लिपनि बिसय नोंथांमोना मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टआनो दिनैनि दिनाव इम्पर्टेन्ट जानानै फैदों मानो होनोब्ला गाबोननि दिना 22 तारिख स' बेवहाय बिटिसिआव थानाय साफ्रोम रायजो राजाफ्रा भट होनो मोनसिगोन बिनिखायनो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टखौ फोरमायहरनो दाबाव मानोना नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनानै गाबोननि दिनावहाय बा गाबोननि सानाव जों बयबो रायजो राजाफ्रा सानै हयै सासे मोजां दैदेनगिरिनो भटखौ होयो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब